हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय लोगोफोर। दिनै आङो नै फुङावनो थांनो नागिरदों बिसमुरियाव, आंनि जोनोम जायगा बिसमुरि खान्थालगुरियाव। दा आङो अमा आदि हरनायबो दं, बिसिबा गोबावसै नायनो मोनाखै, नायनो थांनो नागिरदों। आरो आं खारदै लायगोन बिनानावनाव, आरो न'आवबो थांगोन। आंनि बिमा बिफायाथ' गैला, फंबाय दं, बिबोनां दं। थाङैनि दुखु मोनो, बिसोरबो बिसिबा गोबावसै आङो थाङैयानो। दा आङो थांसै, माने बिफा बिमा गैयाबाथ' बारा थांबाय थानाय जायाना, बेनिखायनो दिनैसो आङो बिसिबा गोबाव जाबाय नै थांनो नागिरदों। फैदो बिदिबा लोगोफोर, आंजों थफादो नोंसोरबो आंनि जोनोम जायगाखौ नायनो, आंनि न'खौ, जोनोम जानाय न'। फंबायनि न'आवबो थांगोन, बिनानावनाव जानाय लोंनाया बिनानावनाव जागोन, ओंखाम जानाया। बिनानावा अमा आदि लादों, दा जोंनिखौ फिसा होबाय। दा आङो गुन्दै लानानै थांनो नागिरदों। लोगोफोर नायलांदो, नायनानै लाइक खालामना हो, अननानै साबस्क्राइब खालामना हो। लोगोफोर दावखो जाथारबाय आंना। थांसै, फिरफिलिजोंसो थांगोन, टट'जों। नै जोंना लामाया, दरा बिराद मोजांखा बानायनाय। नुलाय दरा फिरफिलि। बिलाय टट'जों थांसै। बिजादै फिसाला जायगानिनो गाखोनोसै दा नै। दिनै गुसुथार बारा, मोजां नुलायबाय। उलटु खिंखाय बारबोजोब्बाय। दासो लाबाय आं दुब्लि बारियावनो। गोदो बाहाय हाग्रायानो जा गुदुमोन ना, दाना सेस लांदां जाजोब्बाय। बेखौ खेबसै। साहा फुदुंखादो। ओरैनो बे न'आव बानायनाय दांना। साहा बागाना जि मोजांहाय नै। माइब्रा। नै साहा खादों मालाय। साहा बिलाइ, साहा बागान। बिदिनो बिसमुरि मोनबाय, बिसमुरि मोनबाय। लामाया मोजांथार नै, सिलुथाल'। गोदोना सालायलायनो मोजांथार, लामायानो जाला। बे ओरै एकदम भुटानाव थांबाय, उल्थापानि सरलपारा। जोंना बिलाय गामिया बेजोंनो, बेनिफ्राय नांलांजोब्बाय दा गामिया, मिथिबाय। बिराद साफा खालामनानै थाखायो दे बिसोरो, नायगोन। आवगोल बिदि नङामोन, हाग्रा जोबसोमोन। सब बिफां गायखायो। दा बेहायनो बैजों जोंनि बिनानाव थांग्रोसै। ओमफ्राय गुन्दैया ओरैहाय सिद्दा थांदो। औ बोयो नुलाय नङा, बागान जोबथार, गय बागान, आनारस बागान।
सफैबाय नै बिनानावनाव मानसिया ओंखाम संग्रा सिङावसो अमा नायनोसै अमा गय बिफां बारियावसो अमाया गलियावसो खादों आरो नै जा गिदिर देरखाबाय दामफ्लाफ्राथार देनां जानांगौ इउटुबनि फैसा मोनबा आरो दिनै जोंनि बिनानाव लादों मैसो खेबनोमोन आं दामफ्लाफ्रा देरथारबाय थांसै साहा लोंहैनोसै गय बागानानै मालाय जा गिदिरखा साहा लोंनो नागिरबाय नै आइया जाला बुरिथारबाय हो साहा लोङा आइया लाल साहासो लोङोमोन आं ए सानजौबायना दा खैथा जाखोथाय गाइखेरखौ लोंबाय आं 11 जालायलायबायदां खोमसि जानोसै ओंखाम जादो होमबालाय आइया मेथाइ जाबाय साहा लोंसै लोंदो र' आं मैगं खेबहैना आं एसे मैगं नायनो एक्टिभ खालामहैनोसै एसे हो गाव सबाय बिमायाबो नै नोगोद थाइखाबाय खाबाय सबाय बिमा आयु गायजार नै बिराद मैगं गायखायो खिन्थु नै फिथाइया आयु मुदुफुला सिरिनानै दंजोबो र' सबाय बिमा फिसाजाद औ माबा गाहायजाद मैगं जोब बारिया नै मैथा बांगाल मैथा गासिबो दंजोबोहाय आरो हौरैबो दं आं नायबाय थाला फोरलायाबो थायनोसै गासिबो मैगं जोब बै फाथो नोगोर मैगं गायखायो बेवाइया हौरैजायबो मैगं जोब गासिबो ओरै गिदिंनानै थाङो जोगोनार हायथायाबो थायबावबाय नै टमेट' आयु जि थायखादों गाबखुलायनायसो भिन्दि लाफा गुवारखा बारिया नै मैगं जोब गासिबो मैथा बांगाल मैथाफ्रा नै गैया बै बैग्रिया बिराद गोथाव जानो थांसै जोंनाव न'मानो थांसै दानिया आंनि न'आव नै बिबारफ्रा हाबाब बिबार बागान जोबथारहाय नै ओरैबो उसक फुलजोब उसक फुल
औ दा बेखौ लांफानोसै जों न'खौ नायनो औ दसे नायनानै थांथों गाखोबाय नै दसे थांबावसै खाथिसो होमबाबो दसे नायनोसै बे बियादैया जों न'खौ नुफेराखै नायनोनो साहा लोंखांनानै ओंखारबाय ओंखायनो गामि नालायथ' सानजाबो ओंखारबोखाबाय नै बिलाय मोनबाय आयु बायबो नै फंबाय सासेयानो नुफैबावबाय मोनबाय नै आंनि जन्म जायगा न'आ जन्म जायगा बियो आइ आफायाथ' गैला दा आङो सिङाव हाबलांसै जायगाखौ मोजां मोनथारबाय बिहा दरा नै बिसिना मोजांथार खान्थालगुरि थाइजौ बिफां फंबाय आथिं सुनोसै मैगं गैया जेबो बिराद गोबावसै आं फैया आलदा मोनफैजोबलाय लायबावबाय नै बे बिबोनाङा नै साहा फुदुंबाय नोंसिना ओंखाम संग्राया थोन थोनथार फिसासा खामसालि रुमावसो साहा लोंलांसै बावहाय साहाया बाहाय जिरायनो मोजांथार बिराद थान्दा गय खावबाय नै बिबोनाङा गया मोजां नङा गय जानोसै साहा लोंखांबाय साहाल' लोंगोन बिसिनाव साहा लोंनायखौ देखायनाय जायासै लानाय जायासै गय जाबाय नो बै फंबाय दारि जामाव माव जालांबाय मैगं नागिरहैसै जोगोनार बहा जोगोनार आयु माथो हाग्राथार लेवार गैया थाइसे जोगोनारा ए ओइ बे थावा बे बिदि गोसोमासो गोथाव जागोन औ बेखौ ए नै बे मोजां जागोनहाय बारा मोनाखै ओमफ्राय मोनाबाबो लांसै फायावनो मानसि गोथायखो गोथायदोंमोन सेवजोबदों मालाबा मोनबा थाइसै आंनो बेखौ ना बैखौ लानो नैखौसो फसायदों आं फानसै होलालाय मोनाखै ओमफ्राय ए थावनाथ' बियो गेसाव बुनायलायबाय फानसै जोगोनारालाय मेरला दं नै सेवजोबदों होनबाय गोथायदोंमोन आयु नै गांगा थफा बिफाङा
नैलाय नुथारला दाना गोदो जि जायोमोन जोङो नै गांगाथफा नै आयु नोरैना गिदिर गिदिरथार गोथाव बियो दाख्लि थाइसे जानायखौ गोथाव मोनदां बुस्थुखौ मोननाय होनबालाय खायसे आयु थिखोलांसो बागोन आं जानो जाबाय हाग्रा सिङावनो गोथाय न'आव सफैबाय नै बिसमुरिनिफ्राय बिसमुरि खान्थालगुरिनिफ्राय जा मोनागुलायबाय भिडिअखौनो लाजोबनो हायासै मैगं खानाय मा खानाय दा आं नै मैगं लाबोनायखौ देखायनोसै एसे बे मैथा सिख्ला खादोंमोन जि जाराम हाग्रायाव नै बे मैथा सिख्ला आरो नैबे मा लाबोखो जोगोनारसो बे जोगोनार जोगोनार लाबोबाय थाइथाम न'आवबो दंखायो नै जोगोनार लाबोदों आरो नैबे बेयो थाइबें दङ मैथा बांगाल मैथा सिख्ला नुखाबाय खानायखौबो आरो नै था गान्दाया बेसेबा गिदिरखा आरो नैबे खारदै लाबोबाय बेसरनि खारदै लोगोफोर नै एसेयावनो दोनथ'बाय बाय